এই দলাইনি হিংকে আম্বাসাও যতনো ফাইবাইদি আম্বাসা ট্রেন স্টেশন হইতে বরক মা কানাই তৈগু নর্থ অনুপতি তৈ বারবাকি ডিস্ট্রিক্ট রৌনি আইন গানা গিনি হিংকে পেচার থলো চিনি স্টপেজ নাই ত্রিপুরাও দুইটা জায়গাও নুবা থাকনাই বনিয়াগুলো চেঞ্জাंनाय गे जों 2 तारिखआव थांगै 4 तारिखआव दिल्लीआव सकनाय 4 तारिखआव दिल्ली सकै साराय मिजोराव जों दिल्ली सकनाय बनि परे 5 तारिखआव चिनि दर नांनाय 6 तारिखआव हाय हाय तेवैसे दर नांफिनाय 2 दिन जों दिल्ली जंतर मंतराव जों प्राय 2000 नि ऊपर जों आरो जागा दर नाख्लायनाय बायरेआव तंनाय ताखोतै बहुत सुनंगो आं कयनानि मुसु जारा ट्रेन बाय थांया फ्लाइट बाय थांनाय एबा दिल्लीआव तंनाय बा आसे पासे निने देहरादून हंडी लखनऊ हंडी विभिन्न शहर तंनाय चिनि तिप्रा सारनांगो आं कयनानि मुसुबो निरावबो चिनि अ दरनाव फाय मानदनानि बागै तैबो अ प्रेस मीट नि बिसिंति नि कयनानि मुसुबो दिल्लीआव तंनाय चिनि जत तिप्रा सा ताखोतै बहुत सुनंगो चिनि दिल्ली दरना थांनाय रनो निरावनि चुबाचु नांनाय निराव चुबाचु खायखांके बेलायखे हामनाय हानबांगो जों कयनानि मुसुबो चिनि दिल्लीनि जे दरना जे चिनि मुभमेंट ग्रेटर तिप्रालैंड नि मुभमेंट नो सक्सेस खायनानि बागै जत आम जनता ते तिप्रासा लोगोरनि थानिगो कयमुनारो चुबाचु खायनानि बागै ते दिल्लीआव थांनाय ताखोतै बहुत सनो बहायनो जों अर मुभमेंट खायनानि बागै सि थांनाय जों डिसिप्लिन मेंटेन खायनानि नांनाय चिनि भलन्टियार रनो जों सपोर्ट खायनानि नांनाय चिनि थुंनो सब कमिटि खाजाक भलन्टियार कमिटि नि फुड कमिटि फूडिंग एंड लजिंग कमिटि तंनाय ट्रांसपोर्ट नि कमिटि तंनाय मेडिकल नि कमिटि तंनाय मेडिकल टीम संग थांनाय ट्रेनो चिनि कल्चरल प्रोग्राम बो आरो उनाय कल्चरल टीम बो थांनाय ते बेबाक चिनि तिप्रासा नि मीडिया तंनाय रबो आ जागाव मानजानानि बागै खबक जाउ चिनि जे मीडिया तंनाय रनो बो जों प्रोवाइड खायनाय जों बरनो सम चिन समाय बाक्सा तलांनानि बागै जों फेसिलिटी रनाय हानि बागै जत प्रेस मीडिया तंनाय र इलेक्ट्रॉनिक मीडिया तंनाय रनो बो पयजाउ चिनि मीडिया सेल नि कायसा कमिटि सब कमिटि तंगो कलदांसु बाय कांटेक्ट खायबेदि जे थांनाय र दायदि थांनायनि बागै बवाय कांटेक्ट खायदि चिनि मेडिकल टीम बो तंनाय मेडिकल टीम नि बागै बो थुं प्रोवाइड तंनाय मेडिकल नि हेल्पलाइन खायजा तंनाय जे आरो थांगै हाया साया अंखा हिंके ओ चिनि हेल्पलाइन नम्बर र कांटेक्ट खायबेदि इंके आं आसनि सानानि मुसुबो हायने हाय रिमाइंड खायनानि मुसुबो 2 तारिख 3 ता जराव जों स्टार्टिंग खायनाय डिपार्चार खायनाय बनि यागोलो जों आम्बासाव स्टपेज तंनाय दलायनि जे ताखोतै बहुत संबिले थांनाय र आम्बासाव ट्रेन स्टेशन नायसिंदि तैबो नर्थ अनुपति रनि बागै पेचार थलो नायसिं जतना हम आरो कयटा बगि तंनाय ट्रेन चिनि टोटल 16 ता बगि तंनाय आ जागा जों एडजस्ट खायरनाय जतनो ट्रेनो बमु लिस्ट थेजागनाय जत लिस्ट गनांगो बरमनो आइकार्ड बुरो जागनाय अमा हायके जों ताक सिस्टेमेटिक बाय थांनायनि बागै जों चेष्टा खायतंगो जत जे पार्टिसिपेंट लिस्ट ट्रेन बगिबो लिस्ट पेस खायजागनाय थेपा जागनाय आरो कि दरना सुबिदाना केबो हाकत बेकेबो आदंग कगना रंना बाय सब सब रखनाय चिनि हाकतनि बिसिनि ताबावबो कनफार्म याखो चिनि बुबाग्रा कांटेक्ट खायतंगो सोबा तंनाय आबो ताक्स जरा कनफार्म याखो आ जागा सोबा स्पीच खायनाय सोबा कगना रंनाय चिनि बिसिङो चिनि लिडार सोबा थानाय आबो जों ताबक जरा फिक्स याखो फेयाबा कयक दिनो चिनि हाई लेवल कमिटि नि महाराजा फायखांके कमिटि आजक जागै सोबा कगना रंनाय माहायरो ठीक खायजन हाकतर हापांनो कोनो डेपुटेशन बा मेमोरेंडम आ भाई सबमिट रखो बत जों ऑब्वियसली बत रोजानाय जों मेमोरेंडम तो सबमिट खायनाय जेहेतु दर ना थाङै दङ जों मेमोरेंडम रनाय जोंनि सिंगल पॉइंट एजेंडा तंनाय ग्रेटर तिप्रालैंड जोंनि तिप्रा सारनि कन्स्टिट्यूशनल राइट्स न जों रनानि ओंथों अमो जों मेमोरेंडम तंनाय सब न रदों जों आरो होम मिनिस्ट्री रनाय प्राइम मिनिस्टर रनाय अमा हायके जे कनसार्न माने हेड तंनाय आरोनि बनि थानिवो जों जोंनि बुबाग्रा नेतृत्व रोजानाय कन्वेनर सब ताकलाय दिल्ली अभियान दिल्ली अभियान बाङै कन्वेनर चिनि देबजित त्रिपुरा एमडीसी हिंके चेयरमैन हिंके आं निजेनो दिल्ली अभियान बागै बेयाव आरो निवो स्पीच रवानि अमो खायमानि सेटिंग खायनानि हिंके जों महाराजा बाय कक सालायबि ठीक खायजेनो ताइते कैसे सुंदो मीडिया रंग जे पर्सनल चिनि मीडिया सेल नि सब कमिटि नि इंचार्ज दंगो बलदांसु बाय कांटेक्ट खायदो